गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। बे समावहाय दिनै मोनसे गोदान मोजां रादाब लानानै फैबावबाय। रादाबानो जाहैबाय इन्डियान गभर्नमेन्ट सार्टिफाइड कम्पानियाव लकेसना जागोन गुवाहाटी। बेवहाय मेल फिमेल एप्लाइ खालामनो हागोन। फ्रेशार्स एन्ड एक्सपिरियेन्स बोथ केन एप्लाइ। फ्रेशार्स आरो एक्सपिरियेन्स गोनां फोराबो एप्लाइ खालामनो हागोन। आर्जेन्ट रिक्रुइटमेन्ट, बेनिफ्राय जबा जागोन पार्मानेन्ट जब। कम्पानिया जाहैबाय इन्डियान गभर्नमेन्ट सार्टिफाइड कम्पानि। बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा। बेवहाय मेल फिमेल एप्लाइ खालामनो हागोन। खामानिया जाहैबाय अनलि अफिसियेल वर्क। ओमफ्राय खामानिनि टाइमा जाहैबाय 9 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम। बेनिफ्राय खामानिया जाबाय कम्पानि वर्क डिल हुइथ फेशन एन्ड ब्रेन्ड प्रमोसन। खामानिया बेबायदि प्रमोसन। बेनिफ्राय भेकेन्सिया ओंखारदों। एक नम्बराव ब्रेन्ड प्रमोसन, ओमफ्राय मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट, ओमफ्राय सुपारभाइजार, बिनि उनाव एकाउन्टेन्ट। बेनिफ्राय सेलारिया जागोन 15,000निफ्राय 20,000। डकुमेन्ट होनांगोन, डकुमेन्टखौ हरनांगोन। डकुमेन्टआ जाहैबाय मा डकुमेन्ट होनांगोन बेखौ फोरमायखागोन आङो। पान कार्ड, आधार कार्ड, ओमफ्राय क्वालिफिकेसन मार्कशीट, 2 पासपर्ट साइज, गांनै पासपर्ट साइज फट' नांगोन। बेनिफ्राय मा पास जानाय दङ बेखौ बिनि मार्कशीट नांगोन। पान कार्ड हरनांगोन, आधार कार्ड हरनांगोन। बेनिफ्राय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा गावनि रिजुमखौ मिस्टार बुद्ध बर' 7637822815 बे नम्बराव गावनि रिजुम एबा सिभिखौ हरनो हागोन। लकेसना जागोन, जबनि लकेसना जागोन गुवाहाटी। लोगोसे नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि आगोलावनो नैबे गाहायनि होनाय नाम्बाराव सुलाद लानानै एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनि उनावहाय बे लिंकखौहाय आं डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन, जाहाथे नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नाम्बारखौ लानानै सुलादखौ लायो। गोजोन्थों।